बोरो सिख्ला नायनायफ्राव na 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 जाबाय दे आदा अजिखौ हले मानिनांलै नोंनिखौ सोरां थ'दो जायाखै नानी माना हरबाय दङ नानी नुवाखै नोंसोर आं सासे समायना सिख्ला नाहरगासिनो दं ओइ जोंखौ सिनायाखै नङ जोंखौ सिनायाखै सोरमोनलाय नोंखौ लाजिबायलां ओइ सेंग्रा बे सिख्लानि सायाव माब्लाबाबो नोजोर दाहो नङाबा मा खालामनो खिखुलासो माथो बेलाय नङाब्ला नोंनि मेगन थाइनैखौ एरख'नानै साम' बायदि गुजि सुनानै मेनानै जागोन आं बोरो सिख्ला नायनायफ्राव na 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 बेबाराव सिदा सादा खि होबाय आरो लोगो मोनबावोब्ला आदामोन नोंसिनि एसे प्रेक्टिस नांबावगोन आंखौ बुनानै उल्था नोंसिनावसो सानाय बायदि मोनबाय आं बाय बाय नेक्स्टआव फैफिनबावगोन
गोसोआगाबो खुगाया गेवा आं दि नोंखौनो मोजां मोनो आंजों नोंजों आं सानैबो जों अरायबो जुगे जुगे थैस' थांस'नि आं नोंखौ नेनानै थागोन